Hello guys, welcome to my Borderland Technical Mission channel. दिनैनि नैबे भिडिअ आं नोंथांमोननो दिन्थिगोन माबोरै गावनि ATM कार्डखौ गावनि Android मबाइलजों एक्टिभेट खालामनानै लानो हायो बेनि सोमोन्दै नोंथांमोननो दिन्थिगोन। जुदि नोंथांनि ATM आ मालाबा गोमायोब्ला अब्ला नोंथाङा लोगो गावनि Android मबाइलजोंनो बेखौ ब्लक खालामनानै दोननो हागोन एबा अफ खालामनानै दोननो हागोन। बेनि उनाव रावबो नोंनि ATM कार्डखौ इउज खालामनो हानाय नङा। आरो जुदि नोंथाङा गुबुननो गावनि ATM कार्डखौ फैसा बहननो हरबाय आरो साप'ज हरनायाव जुदि बे खेबसे बहनखांनायनि उनाव बे आरोबाव जाहाथे नेक्स्ट माने एक्सट्रा दिहुनबावनो हाया बेखौ अफ खालामनानै दोननो थाखाय बेखौ नैबे ट्रिकखौ इउज खालामनो हायो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नाय। खुलुमबाय, आंनि मुङा मयुर बर'। जायफ्रा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनआव खेबसे क्लिक खालाम। मानो होनबा फैबाय थानाय भिडिअखौ नोंथांमोना थाबैनो नुनो मोनो। दायो आं एप्सखौ ओपन खालामबाय। नोंथांमोना बेबायदि इन्टारफेस नुगोन। एप्सखौ ओपन खालामनायनि उनाव एप्सखौ आङो दायो दिन्थिगोन जोबथारनायाव। दायो नोंथांमोना बेवहाय गोजौआव नुदों एकाउन्ट सार्भिसेस बेवहाय गोजौआव नुदों रेजिस्ट्रेसन। बे रेजिस्ट्रेसनखौ नोंथांमोना गिबियावनो खालामग्रोनांगोन। बेवहाय नोंथांमोना गावनि एकाउन्ट नाम्बारखौ होनांगोन आरो लोगोसे ATM नि 16 डिजिट नाम्बारखौबो होफानांगोन। नोंथांमोना बेबायदिनो कन्टिनिउ खालामलांबाय था। बेनि उनाव एक्टिभेट जागोन। आं बेखौ खालामखांबाय नालाय बेखायनो आं दा खालामथ'ला। दायो बे गाहायाव मोनसे आरोबाव दङ ATM काम डेबिट कार्ड। बेयाव खेबसे क्लिक खालाम। ATM कार्ड ब्लकिं खालामनोबा नोंथाङा ATM नि 4 डिजिट 16 डिजिट दङमोन बे लास्टनि 4 डिजिटखौ क्लिक खालामना होब्लानो जागोन। ओमफ्राय कन्टिनिउ खालामब्लानो जागोन। बेनि उनाव नोंथांमोना बेवहाय नुदों जुदि नोंथाङा ATM खौ जुदि माने अन अफ खालामनानै दोननो गोसो दङब्ला माने गुबुननि ATM खौ हरबाय साप'ज आं फार्स्टआवनो बुंखाबाय नालाय बेखौ नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ। बेखायनो आं बुंबाय थालिया। बेखायनो ATM खौ नोंथांमोना अन अफ बेवहाय खालामनो हागोन। ATM अन अफ एन्ड्रइड मबाइलजोंनो गोसोबायदि खालामलांबाय थानो हागोन। अके फ्रेन्ड्स, बेखिनियानो। ओमफ्राय दायो आङो एप्सखौ इनस्टल खालामनानै दिन्थिनि। दायो आङो प्ले स्ट'रखौ अपेन खालामबाय। नोंथांमोनाबो प्ले स्ट'रखौ अपेन खालामनायनि उनावहाय बेवहाय टाइप खालाम SBI Quick SBI Quick। बेवहाय सार्च खालामनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय नोंथांमोना बेबायदि इन्टारफेस मोनदों। बेनो SBI Quick। बेखौ 23,433 मानसिफ्रा इउज खालामगासिनो दं। बेनि रेटिंआ 4.2 रेटिं। बेखिनियानो नोंथांमोना जुदि आं भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो कमेन्ट खालाम। मानो होनब्ला आङो मोजां भिडिअ नोंथांमोननो बानायनानै हरनो गोहो मोनगोन। अके फ्रेन्ड्स, थेंक्स फर वाचिं। बाय बाय।